हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान भिडिअआव आं फेसबुकआव मोनसे पोस्ट होदोंमोन सोर मा सोंनो गोसो सोंनो हागोन होननानै नाथाय बांद्राय कमेन्ट कुइसन फैयाखै इउटिउब कमिउनिटि पोस्टआवबो होदोंमोन आं सोर मा सोंनो गोसो सोंनो हागोन कमेन्टआव लिरनानै होननानै इउटिउबआवबो बांद्राय गैया टटेल बारा गैया आरो इउटिउबआव एसे बांसिन ओमफ्राय टटेल बांद्राय कुइसन कमेन्ट फैयाखै थ' दिनै आं बेखौनो नोंथांमोननो रिप्लाय होगोन सोर मा सोंदों गासिनिबो कमेन्टफोरखौ रिप्लाय होजोबगोन आं आरो माखासे भिडिअफोरनिफ्रायबो कमेन्टखौ लाबोनानै रिप्लाय होगोन बिदिब्ला स्टार्ट खालामसै दिनैनि भिडिअखौ आं दा नै खामानियाव दङ दंफां मुरा रोगानांदों नै बिदिब्ला फार्स्टआव इउटिउबनि कमेन्टफोरखौ फरायग्रोनोसै ओमफ्राय लास्टआवहाय फेसबुकनिखौ फरायगोन दे फार्स्ट कमेन्टआव दङ अनजालु नार्जारि बिथाङा लिरदों गोथोलायनायावथ' आमथा आच्छा गोसथोलायनायावथ' आमथा मोनलायलायो नाथाय हाबा जाखांनानै माबायदि मोनलायो फुदै प्लिज रिप्लाय फुदै गोसोआ साफा जानांगौ नोंनाबो बिनाबो हौवानाबो हिनजावनाबो गोसोआ साफा जाबानो सन्देह सानलायनाय गैयाबानो न'खराव सुख सान्थि संसार जालायनो हायो अनलायनानै सोलिलांनो हायो आरो संख्रि बानलुनि एसे एनै ग्रेंग्रें गुंग्रेंआथ' जाखायो गिदिर न'खरावबो जाहैबाय बे मोनसे बुंनाय दंना गिदिर देशआव फिसा गोरोन्थि जाखायो होननाया बेफोरो बांद्राय सिरियास प्रब्लेम नङा संख्रि बानलुनि दावरावा फिसा जालायखायो आरो नाथाय दैज' थालायनांगौ गरमाव डिसिसन लालायनो नाङा संसार जानायाव मालाबाबो गरमनि डिसिसन लानाया मालाबाबो मोजां नङा संसाराव बिसि फिसाय अनलायनानै जानायानो बयनिफ्रायबो गोजोनसिन दै जुदि बिसि फिसाय मिलायनानै जानो हायाबा मालाबाबो सान्थि जाया संसार जानायाव मालाबाबो गोजोन जाया आरो दे हाजारखि माहाजोनानो जाथों हाजारखि थाखा फैसा गोनाङानो जाथों बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय गैयाब्ला मालाबाबो सान्थि जाया नोंथांमोनाथ' दाखालि मोनसे एक्सिडेन्ट नुखादों जानांगौ ससियेल मिडियायाव बिराद भाइराल जादों बियो एक्सिडेन्टआ UK07 होननाय सासे बाइकार दङमोन बिथाङा बाइकार एडभेन्सार ब्लगारमोन बिग बसआवबो देरहानानै फैदोंमोन बिथांनाव मा गैया बाइक कार थाखा फैसा डलार गासिबो दंजोबसैमोन बिथांनाव मोनसेल' खमि जानानै दंमोन अननाय बिथाङा लाभ मेरिज खालामदों दस्रा जाथिखौहाय बेखौनो फेमिलिया एक्सेप्ट खालामाखै दा एक्सेप्ट खालामलायैयाव बेयावनो फेमिलि मेटार प्रब्लेम जानानै बिनि बिसिया बेखौ फार्स्टआवनो गारनानै थांनाय जादों बियो धोन सम्पति खामायनो हादोंबाबो बिजों लोगोआव बिनि न'खराबो गैया आरो बिनि अनसुलि बिसियाबो बिथांखौ गारनानै थांदों बेयावनो बियो हारसिं जानानै डिप्रेसनाव गोलैनानै दा गावखौनो खुद एक्सिडेन्ट खालामनानै लादों दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ आरो गोबां खोनायो नुयो डिप्रेसन जाबा मानसिया मा खालामो मा खालामा दा बेबायदि डिप्रेसन केसाव बिथाङा गावखौनो फर्चुनार गारिजों एक्सिडेन्ट खालामनानै लादों दिल्ली हाइवेनि डिभाइडाराव राइट साइडजों एकदम स्टारिंखौ फुल दाननानै गारिया गोजौजों गाखोदों आरो दा फर्चुनार गारिखायसो बासायबाय जुदि दस्रा गारि मोनबाथ' बियो दासिमाव बिदि थांनानै थानाय नंलामोन दा आं बेखौ बुंनो थाङामोन रायखांफ्रांबाय जोंनि इयुन जेनेरेसनाव इयुथ्सफोरनाव बिराद गाज्रि मेसेज थांदों बियो माबा मोनसे प्रब्लेम जायोबा गावनि जिउखौ फोजोबनाया बे मोनसे लामा नङा अनेक लामा थाबावो अनेक जोंहा सल्युसन दिहुननो हायो गावनि जिउखौ फोजोबनानै लानाया मालाबाबो बियो सैथो राइट लामा नङा दा बेखायनो गोसोआ मोजां जानांगौ फार्स्टआवनो गोसो मोजांबानो मिलायनानै जानो हायो दा आजिखालि लाभ मेरिजआनो बांसिन जायो गोसथोलायनानै हाबा खालामलायनायानो बांसिन जायो दा बेखायनो हाबानि उनाव अनलायनाया एसे खम जायो मानो होननानै बुङोबा सिगां गोसथोलायनाय समावनो बिराद अनलायनाय मोजां मोनलायनाय जायो गुलि जायोना आजिखालिथ' दा बेयावनो रेसपेक्टआ एसे खम जायो हाबानि उनाव आजिखालि रेसपेक्ट खालामलायनो रोंला गोदोनि समाव हिनजावफ्रा हौवाखौ खुलुमोमोन बोसोराव खेबसे दा बिराद खम नुलांसै आजिखालिनि दानि मानसिफोरखौ दा बेनो रेसपेक्ट खालामलायनांगौ गोसोआ गोथार जानांगौ मोजां जानांगौ होमबानो आरामसे हाबा जालांनानैबो अनलायनानै संसार जालांनो हायो अनबाय थालांलायनाय जायो आरो बेबायदिनो आमथा जालांबाय थायो दे फै दाना नेक्स्टआव दं जनक BTY जनक बसुमतारी बिथाङा लिरदों आदा नोंसिनि कम्पानियाव खालि दं नामा खालि मतलब गारि खालि दं नामा गारियाथ' मा बुंबावनो खालिथ' दा जानला मोनला सलायनो होननानै फैबा सलायनो बिराद दिगदार बाहाय भुटानाव नैबे इन्टारनेशनेल एयारपर्ट आं दा भुटान इन्टारनेशनेल एयारपर्टआव दं ओमफ्राय दा अलमस्ट खामानिया 60% कमप्लिट जाबाय
बांद्राय गैला दा जोंबो कम्पानिनि नङा मालिकनि हायरावसो सलायदों दा बाहाय हाबनोबा मेडिकेल सार्टिफिकेट बायदिसिना बिराद झामेला दङ पुलिस भेरिफिकेसन ओमफ्राय माबा माबि बिराद नांगौ आरो दा बेफोर फैनो 1 मास 1.5 मास गाहाम लायो जोंनियाव हठात खरि नांगौ होनबा मोना पुलिस भेरिफिकेसन बायदिसिनाखौ दा बिदि लाबोजोबनानै ओमफ्राय पारमिट बानायफैनांगौ गेटआवहाय इमिग्रेसनाव पारमिट जाबासो बाव मावनो मोनो आरो पारमिटआव नोंनाव बेमार दं नामा बेफोरखौ चेक खालामो नोङो जौ लोङो ना ड्राग्स जायो बेफोरखौ चेक खालामो जौ लोंबा जेबो नङा नर्मेल हगार हरो ओमफ्राय आरो मेन झामेलाया मा कम्पानियाव हाबनोबा इन्टारभिउ होनांगौ इन्टारभिउ होबासो गारि सालायनो मोनो आरो दा जोंनिया बे मालिकनिसो कम्पानिनि नङा ओमफ्राय दा जोंनि मालिकनियाव गारि खालि गैया 10टा गारि दं जोंनि मालिकना 10टाबो ड्राइभार दंजोबो आरो दे खालि जाबा इन्स्टाग्रामाव होखायो स्ट'रियाव होखायो आं खालि पस्ट खालि दंबा मेरला मानसि हाबफैबाय दा आंखौ फल' खालामनायफोरा इन्स्टाग्रामाव फल' खालामाखैबा थांनानै फल' खालामबानो जाबाय लिंक गाहायाव डिसक्रिपसनाव लिंक दङ फल' खालामनानै दोन मालाबाफोर नांगौ जायोबा सोरबा मालिकनियाव आं इन्स्टाग्रामाव स्ट'रि होयो होमबा नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै रायलायनानै फैनो हागोन आरो दे हाय गाइस गुड इभिनिं मोनाबाय नै बेलासिबाय दा सुथि जानानै फैबाय थांगासिनो न'आवहाय दाना जोंना नेक्स्ट कमेन्टआव दं दानसोरां बसुमतारी बिथाङा लिरदों आदा नोंनि हिनजावखौ देखाय दे आरो न'आव सोर सोर दं दा मा बुंबावनो फंबाय मेडामा केमेरा नुबानो लोमजानो ओंखारो दा नैबे फट'खौ नायबानो जाबाय बेनो मेडामा एसे उनाव लाबोगोन दे मेडामखौ एसे उनाव देखायगोन नोंथांमोननो दा नैबे फट'खौ नुनायानो मेडामा ओमफ्राय आंना न'खराव बिफा दं बिमा दं ओमफ्राय फंबाय सासे दं दा आं बिमा बिफाजों थाया फंबायाबो आंजों थाया बिमा बिफाजों थायो आंजों दा आंनि मेडाम दं ओमफ्राय आंनि फिसाला सासे दं न'खरावहाय जों साथामजों थायो आरो दे हाय गाइस टुडे नेक्स्ट डे ओमफ्राय दिनै सानडे डिउटि गैया आं दा दंफैयो नै बङाइगावआव सानडेखाय दिनै खालिथार नै जायगाफ्रा ओमफ्राय दखान बाजारबो बन्द'जोब साल्टेबो दंफैयो बे पान्जाब बेंक ओमफ्राय बाहाय फैसा बख'नो थांदों साल्टेना CSP दं नालाय ओमफ्राय जोंना दाना नेक्स्ट कमेन्टआव दङ दिपक बर' बिथाङा लिरदों बाजैखौ फेस रिभिल खालामदो आदा लाभ फ्रम धेमाजि गगामुख फेस रिभिलाथ' जाखाबाय दा केमेरायावबो लाबोगोन दानो नङा एसे उनाव लाबोगोन दे फंबाय दा जों बे जायगा मोनसेनिफ्राय दस्रा जायगायाव थांसैलाय नै बन्द' गोजा दिनै रबिबाराव मानियो बङाइगावआव क'क्राझाराव मानि ना मानियाथाय सालथे मानिया सुनिबारावल' ने क'क्राझाराव सुनिबारावल' बन्द' जाहैदों बाहायल' रबिबार ना क'क्राझाराव दिनैथ' खुलाजोब ना दस्रा आरो क'क्राझारना नेमा रुल्सफोरा बाहायबो खामानि जायाखिसै नै सालथेना थांफिननांसिगौ बेना किलेसलै ना साबि गैयाबाबो स्टार्ट जायो अके थावा गैखाला नै पेट्रल पाम्पसिम मोनहैगोन ना मोनहैलाथाय भुटानाव थाव दाम बारायनायनि थाखायनो दामानि टेंकिफ्राव खालि थाजोबसै अरे यार रं साइडजों मानो बिदि बारो टार्निंआव सोबावनाय ओमफ्राय थाव सोगोराबो जालानो नै उखैथारबाय गारिया माबाया नै प्रिमियामा 106 106 टाका ओमफ्राय नैबे 98 खौसो सोयोलै जोंना दामि गारि नङा मायालाय माने प्रिमियाम सोनो माथो बाब्राव गैयानो 500निजों सालथे जामागोन गरसेबो जायाबा गैलालै 500 गाहाम सोनानै जायो ने आच्छा हाय गाइस आं दा नै गामियाव फैलायबाय दिनै सानडेबाबो जिरायनो मोना बिदिनो गामियावबो थाबाथाय मिटिं सेटिं खारनांगौ जायो फिसा फाननि मिटिं दङ दा टाइमा जाबाय नै 6:47 बेलासिनि ओमफ्राय जोंना नेक्स्ट कुइसनाव दङ सैथो BSTY सैथो बसुमतारी बिथाङा लिरदों नों बिसिबां फरायनाय आरो हाबा जाबायना जायाखै हाबाखौथ' आं जाबाय ओमफ्राय फरायनाया आंना गैया फेमिलियाव प्रब्लेम जानानै फरायनो हायाखै थाखा फैसानि फाइनान्सियेल कन्डिशन गाज्रि जानानै फरायनो बुरजा हायाखै बेनि थाखायनो आं मा खिथाबावनो दा नैबावनो मोनबाय नै दिनै नेक्स्ट दिन मैयाहाय बार अखा फैनानै कारेन्टबो गैयामोन मोनाबायमोन ओमफ्राय भिडिअखौ कन्टिनिउ खालामनो हायाखै स' दिनै स्टार्ट खालामफिनसै जोंना दाना नेक्स्ट कमेन्टआव दं आच्छा I am गलाब बिथाङा लिरदों आदा नों मा फरायनाय आरो पार्सेन्टफोरा बेसेमोन नोंनि
love from Baksha फरायनायखौ बयबो सोंबाय थायो फंबाय आंना जेबो पारसेन्ट गैया आं बुरजा फरायनो हायाखै जोंना फेमिलियावहाय फैसानि प्रब्लेम जानानै आं फरायनो मोनाखै बुरजा मा खोन्थाबावनो आं दा जास्ट क्लास 10 सिम फरायदों आं 10 खौबो कमप्लिट फरायाखै गेजेरावनो गारनांदों फैसानि माने प्रब्लेम जानानै खरसा बरसा बिदिनो गोबां प्रब्लेम जानानै आरो क्लास 10 आव फरायजोबनो मोनाखै आं प्राइभेट स्कुलमोन ना इंलिश मिडियाममोन आं स्कुलनि नामखौ बुंथ'ला आं मोनथाम स्कुलाव फरायनाय जादों ओमफ्राय जोंना बे फिस होनो हायैनि मायैनि सामफ्रामबो कमप्लेन जायोमोन बुंजायोमोन बयनिबो सिगाङाव बुंजायोमोन दा बेफोरबायदि प्रब्लेम जानानै फिसबो हैनो हाया ओमफ्राय बे समाव इंलिश मिडियामनिफ्राय बर'आव बारनोबो जेनेबा बर'खौ जों खम मोनदोंना फरायनो दाबो आं हाखाया बर'खौ फरायनो बांद्राय ओमफ्राय दा AI नि जामाना फैबायना एसे माने सोलोंलांगासिनो रोंलांबाय आरो दा बर'खौ होनबाबो आखार एखारखौ एसेबां माने हाया दा टाइटेल थाबनि लिरनायाव आं मेडामनिफ्रायसो हेल्प लायो एसे एनै ओंखायनो आं मालाबा सोंनो हास्लाबाबा मायाबा मिस्टेक जायो आंनाव नोंथांमोनहा बेखौ इगनर खालामबानो जाबाय दे बर'नि टाइपिं खालामनायाव आं टाइटेल थाबनि लिरनाया मालाबा मिस्टेक जानो नागिरो आरो दाना नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना डिक्टेसन गयारी बिथाङा मोननै कुइसन सोंदों आदा नों माहानि नाम्बार 1 आव दं ओमफ्राय सेकेन्डआव दङ नोंजों हेन्डिमेन थानानै गारि सोलोंनो जागोन नामा आदा आरो खामानिफोर मोनगोन नामा आंथ' चिरां निज्ला पिकनिक स्पटखौ मिन्थियोना चिरां निज्लागुरिनि ओमफ्राय जोंनियाव हेन्डिमेन बुङोबा हेन्डिमेन हेल्पार लाया कम्पानिया दा ड्राइभारफोरनो खुनुरुखुमसो एन्ट्रि मोनो बिराद दिगदार एन्ट्रि खालामनोबा भुटाननि मालाय देशनि रुल्स नियमफोरखौ जोङो फालिनांगौ जायो जोंना पुलिस भेरिफिकेसन बायदिसिना एकदम क्लियार मानसिफ्राल' हाबनो हायो आरो दे बिराद बायदिसिना माबि दाथ' सार्टिफिकेट बिसै ओरैनो डाइरेक्ट थांनानै गारि सालायनो मोनगोन बे नङा आरो इन्टारभिउआव पास जाबावनांगौ इन्टारभिउ पास जाबासो गारि सालायनो मोनो आरो ओमफ्राय जोंनियाव हेल्पार सोंबाय थायो बिराद मानसिफ्रानो हेल्पार थानो मोनगोन नामा होननानै दा हेल्पारखौ जोंनियाव लाया गैया ओमफ्राय खामानिफोरखौथ' मा बुंबावनो अनेक दस्रा गावबागाव माने एजेन्ट दङ जेरखम ड्राइभारनि एजेन्टआ दस्रा ओमफ्राय लेबारनि एजेन्टआ दस्रा बेफोरबायदि गोबां दस्रा एकदम कम्पानि आलदा आरो दा बेखौ जों मिन्थिया खबरबो मोना ओमफ्राय अबेयाव सोरनो अबे मालिकनो ड्राइभार नांगौ बेखौबो खबर मोननो नागिरा गोसो जानानै आं बे गारिखौ सालायनोसै होननानै सालायनोबो मोना बेफोरबायदि आरो बिराद झामेला सिङाव थांबासो बुजिगोन दा खामानिफोरखौ आं मिथिया दा मावग्राफोरा हनै बायह्रानिफ्राय फैजोबनाय जोंनि आसामनिबो नङा बेंगलनि गोजा लेबारफोरा बे मिस्ट्रि दालाय मिस्ट्रि अनेक बायदिसिना खामानि दं आरो दंनायालाय आजां खामानि दङ बिल्डिं बानायनाय बायदिसिना मिस्ट्रि बिदिनो लेबारफोरखौ बांसिनखौनो जोंनि आसामनि नुवा आरो बर'फोर नुवा गैया मावहैया दा मानि थाखाय ना बे लेबार एजेन्टफ्रासो डाइरेक्ट हरैनिफ्राय लाबोयो दा बुंनो हाला आरो बेखौ हेल्पारखौ जोंनियाव लाया दे फंबाय नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना पंकज दिउरि बिथाङा लिरदों आदा नों फार्स्ट टाइमाव डाम्पारखौ अबाव सिखायदोंमोन आरो माबे डिस्ट्रिक्टआव डाम्पारजों थांफेरखो आंनि कमेन्टखौ नायगोन होनना आसा खालामो फार्स्टआवनो आं डाम्पारखौ सोलोंनाया आंनि लोगो दङमोन आंनि गुरुजी आं मोनसे भिडिअआवबो देखायखांबाय नैबे भिडिअआव नायबानो जाबाय नोंथांमोनहा बेजों आं रोंदों आं नङाबा फिसा गारिसो सलायोमोन गारि फिसा बे बलेर' पिकआप ओमफ्राय बिदिनो मेक्स ट्राक बेफोरबायदि सलायलाबायोमोन आरो ओमफ्राय बिनि उनाव आंनो नांगौसिबां इनकाम मोनाखिसै बिनि उनाव आं गारि गिदिराव बारनाय जादों गारि गिदिराव बारनायाव आं फार्स्टआवनो क'क्राझार सिम्बोरगावआव खामानि मावगासिनोमोन बे आंनि लोगोआ डाम्पार सलायगासिनोमोन 6 साखा बेहाय आं थांनानै सोलोंनाय जादों बेजों थाफानानै 6-7 मास बायदि आं थादों ओमफ्राय आंथ' सलायग्राखा नालाय रोंखानाय लाइसेन्सआथ' आंना गारि फिसानिसोमोन बेजों थानानै 6 मास बायदि सोलोंनानै आं LMB लाइसेन्सनिफ्राय हेभि लाइसेन्स बानायनाय जादों आरो गारि फिसाखौथ' आं बङाइगावआव ड्राइभिं स्कुलाव सोलोंदों NIT ड्राइभिं स्कुल होननाय दङमोन बङाइगाव DTOनि खाथियावनो आरो बङाइगाव DTOनि खाथियावनो ड्राइभिं स्कुल होनानै गुगल मेपआव सार्च खालामनानै थांबानो मोनो बाहाय मारुति ड्राइभिं स्कुल जाबायदां दा सोलायबाय गारि फिसा सलायनायनि ड्राइभिं स्कुला बङाइगावआव दङ नोंथांमोनहा सोलोंनोबा थांनानै सोलोंनो हागोन सार्टिफिकेटबो मोनगोन आरो स' जों सोलोंनाय समावथ'
2000 ना 2500 बिदिल' लायोमोन मासाव ओमफ्राय ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय उनावहाय सार्टिफिकेट मोनखांबा एक्सट्रा ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय पे खालामनांगौमोन आरो आंनिया 5000 लादोंमोन आरो बिथाङा बुंबावदों माबे डिस्ट्रिक्टआव थांफेरखो डिस्ट्रिक्टआवथ' आं बिराद गोजानाव थांबाय डाम्पार सालायनो डिस्ट्रिक्ट माने दस्रा स्टेटआवबो थांबाय दस्रा देशआवबो थांबाय बांलादेशआव थांबाय डाम्पार लानानै ओमफ्राय स्टेटआव होनोबा मेघालय थांबाय अरुणाचल थांबाय नागालेण्ड थांबाय दा देश होनोबा आरो मोनसेबाव भुटानावबो सालायबाय बिराद जायगा गिदिंबाय गिदिंनाया आंनि भिडिअ आरो माखासे दङ आं बेंगलराव सालायनाय आरो बिनि सिगां आङो बम्बेआवबो सालायदों बम्बेआव सालायनाया आंनाव दा भिडिअ गैया बे समाव आं भिडिअ बानायाखैमोन 15थासो स्टेटआव सालायबायदां आङो ओमफ्राय देशा मोननै जाबाय बाहेरा देशआव सालायनाया भुटान आरो बांलादेशआवबो जों माने भुटान टु बांलादेश बर्डार अन्थाइ लानानै थाङोमोन आरो बे समाव बे दाना नेक्स्ट कमेन्टआव दङ जोंना रिंखां बर' बिथाङा लिरदों आदा सेकेन्ड हेन्ड कार अबा मोनगोन नामा एल्ट' सेकेन्ड हेन्ड कारखौथ' मोनो मानो मोना जानो आजिखालि बिराद दालालि दंसै दाख्लै नुखादों सोरबा आंनि ब्लगाव जों बलेर' लायनाया बेफोरबायदिनो दालालि हमनानै लायनांगौ नङाबा खबर मोननो नागिरा नोंथांमोनहा दालालिफोरनिफ्राय भरसा खालामनानै दालालिफोरनिफ्राय डाइरेक्टलि लानो नाङा गारिखौ मोजां चेक खालाम सोरबा एक्सपार्टफोरखौ लां बा सोरबा मेकानिकफोरखौ लांनानै नायहो गारिनि कन्डिसना माबायदि इन्जिनफोरा ओमफ्राय लेखाफोर नायनो गोरों मानसिखौ लां इन्जिन नाम्बार सिसिस नाम्बार चेक खालामनो गोरोंखौ बिदि लांनानै चेक खालामनानै ला आरो गारिखौ दे गारि लायोबा ओमफ्राय जुदि नोंनो सेकेन्ड हेन्ड श'रुमनिफ्राय नांगौबा गुवाहाटियाव थांनानै लायबानो जाबाय खमनि मोनो एसे मोननाया ओमफ्राय हायबो सोरबा एक्सपार्टखौ लानानै थांफा बिराद स्केम खालामनो नागिरो बे दालालिफ्रा हजोंबो सेलार थायोना हजोंबो गारि फानग्रा बेफोरो जेनेबा देखायगोन नोंनो बे बिदि होननानै खिन्थु बै मेन कम्पानिया मोनसे फिक्स बाजेट खालामनानै दोनो बिसोर बिनि एबाव बुंखायो दामखौ ओमफ्राय उफाय गैया जोंहा लाबोनांगौ जायो जोंथ' बै कम्पानिनि बा मेनेजार बा सोरबा बिसोरजों डाइरेक्ट रायलायनो मोना बे सेलारफोरजोंसो रायलायनांगौ जायो दा बेबायदि आरोना ओंखायनो एक्सपार्टखौ लानानै थां बिसिना गारि नांबानो जायो बिसोर जेबो मिथिया नों लांखांबाथाय गारिखौ लाबोखांबाथाय बेखायनो फैसा गथायनि सिगां फैसा होयैनि सिगां एग्रिमेन्ट खालामैनि सिगां एक्सपार्टफोरखौ लांनानै नायदो क्लियार जाबासो लाबो आरो बे गारिखौ गुवाहाटियावथ' बा मैगं बाजार बायदि दं गारि फानग्राया गारि सेकेन्ड हेन्ड दखाना नोंथांमोननो मालाबा भिडिअ खालामनानै देखायगोन आङो आंबो गंसे लायबावनांगौ नालाय गारि दानो नङा एसे उनाव लायगोन आं लायबा नोंथांमोननो भिडिअ खालामनानै देखायगोन आं माबायदि कार बाजारा गुवाहाटियाव सेकेन्ड हेन्ड कार श'रुमफ्रा मोनसे खामानि फैलायबाय नै थांनांगौ जालायबाय दस्रा जायगायाव बोथोराबो नै अखा हाहां सान्दुं दुंहां ओरैबो जाया उरां फारां बोथोर फैलायबाय नालाय नै दाना जोंना इउटुबना जोब्बाय फेसबुकनिखौ फरायनोसैलाय कमेन्टखौ फेसबुकाव फार्स्टआवनो दङ जान्था फाग्ला एक्स बिथाङा लिरदों ओइ आदा गारिखौ माजों सालायो हो खिन्थालाय गारिखौ माजों सालायो माने आं फंबायनि कुइसन सोंनायखौ बुजिनो मोनाखिसै आं नोंनि कुइसनखौ बुजिनो मोनासै दे फंबाय कमेन्ट खालामफिनबा आं नोंनो रिप्लाय होगोन मा सोंदोंमोन बुजियाखिसै आं खामानिया जोबनानै फैबाय नै आं सासे लोगोनियाव मोनसे स्टेटास नुदोंमोन मोनसे स्ट'रि होनाय माने बेस टिउबनि बेस बुनायजों गारिया ग्लुब मावलायदों आरो ओमफ्राय आंबो गोसोखांनानै आंनावबो दंमोन ना बे बेस टिउबा बेथ' बर्डसो नै लानानै फैबाय आं दखानाव दोन्दोंमोन आंनि दखानाव लानानै फैबाय आं नै थिगैनो दंजोबो इन्जरफोरसो हाबखो ना माखो हाबाखै थिगैनो दङ दंनायालाय 8000 लादोंमोन बियो 8000नि लाबोदोंमोन ओमफ्राय सोरबा बायनो नागिरबाय थायो दामखौ गिनानै बाया आरो आं लगायफिनसै दा बेयावथ' एमप्लि गैया टेप नांगौ बेखौ दामनो थाखाय टेप लाबोनानै नैबाव कानेक्सन दंजोबो नैबेबायदि बेखौ सोनानै एमप्लियाव सोनांगौ आरो आलदा बिनो कारेन्ट नांगौ आलदा बेटारि लाइन नांगौ आरो प्लास माइनास ओमफ्राय बेयाव फिउस्टार दं नै खालि बेसल' गाबो आरो बेहाय जेबो मेथाइ सेथाइ गाबा ग्लुमल' गाबगोन अमनि मारुति भेन दंमोन ना आंनाव मारुति भेननि थाखाय बायनायमोन बे बिराद मोजां बेस बुयोमोन ना मारुति भेनाव बिनि उनाव आं वेगनाराव लगायदों वेगनाराव बांद्राय मोजां गाबामोन बे बुस्थुआ मारुति भेननि थाखायबा बिराद मोजांमोन आरो ओमफ्राय बिनि उनाव आरो आं सेन्ट्रआवबो लगायदों सेन्ट्रआवबो मोजां बेस बुवाखै दा बाव माबायदि गाबो एल्ट'आव नायनोसै लगायनानै एमप्लिबो बायबावनांगौ एमप्लि बायखांबासो जागोन जायखिया फिटिं खालामनानै दोनसै लाइन साइन बानायनानै बोथोरा नै बिराद खोमसि जाबावलाय ओरै भुटानजों हाबायदां अखा जोंना दाना नेक्स्ट कमेन्टआव दं सोमावसार बसुमतारी बिथाङा लिरदों भुटानाव टिपार गारिखौ LMB लाइसेन्सजों सालायनो मोनगोन ना मोना बेथ' रुल्सआव मोना मोननाया जेरावबो मोनखाया भुटानानो होन भुटानावबो बिसिनाबो हेभि गारिनि थायो JCBनि आलदा
टिपारनि आलदा बाइकनि आलदा बिदि थाजोबो आरो बिसिनाबो जेरावबो मोनखाया हेभि लाइसेन्स नङाबा गारि गिदिरखौ सालायनो दा नोंथाङा सालायोबा एसे रिस्कि जायो मानो होननानै बुङोबा गाव गावनिनो रिक्स दा अबावबाफोर जेन'बा खोथाथे खोथा जेन'बा जोंथ' खालामनो होननानै खालामाना सोरजोंबा जुदि एक्सिडेन्ट जायोबा सोरखौबा जुदि होख्रेमबायोबा सोरनिबा गारियाव जुदि सौख्रेबबायोबा बियो माने केसा मार्डार केस जायो जाहैदों बिसिनियावल' नङा जोंनि भारतावबो बेबायदिनो जोंनि भारतावथ' दा फैसा होनांलायगौ बेसेबांबा लाख होननानै बुंलायनाय बेफोरबायदि दाख्लै दावराव जायाखैमा ड्राइभारफोर स्ट्राइक खालामलायनाया दा बेबायदि आरो दा नोंहा रुल्सआव आयेनाव गेजेन जायो डाइरेक्ट मार्डार केससो जायो जाहैदों बेखायनो सालायनो नाङा बारा खरसा थाङा माथो 10-15 हाजारसो थांगोन खोमा हेभि लाइसेन्स बानायनायाव दालाल नङाबाथ' जाखाया जों सोरनि ट्राकखौ लांनानै सालायनानै देखायनो आरटिअ'आवहाय नङा होमबा दा दालाल हमाबानो उफाय गैया आरो जोंना नेक्स्टआव दङ टि बरगयारि बिथाङा लिरदों आदा नोंनि सेलारिया बेसेबां मोनो दानसेयाव सेलारिया आंनिया जोंना मालिकनि ना कम्पानिनि नङा कम्पानिनिया डाइरेक्ट मान्थलि 30,000 ओमफ्राय माबा माबि एलाउन्स मोनो नामा मानिबा कम्पानियाव सालायग्राफ्रा बुङो ओमफ्राय जोंनिया मालिकनिसो डाइरेक्ट कम्पानि नङा हायरिंनि गारि जोङो 15,000 मोनो मासाव 15,000 ओमफ्राय बेहाय जोंना पार आवार 60 रुपिस मोनो माने 1 घन्टायाव 12 घन्टा खामानि जायोना 12 घन्टायाव 60 × 12 बेसेबां जायो नोंथांमोना केलकुलेटर खालामबानो जाबाय 12 घन्टानि आलदा फैसा मोनो ओमफ्राय बे 15,000आ मालिकआ हरो आरो 15,000खौ मालिकआ हरो ओमफ्राय बे 60 × 12 एक्सट्रा दिनाव मोनबावो बेसेबां जायो नोंथांमोना दिनाव हाजिराखौ खालामबानो जाबाय प्लास खालामबानो जाबाय बे 500 ओमफ्राय नैबे टाइमनि 60 × 12 दे बिनि उनाव दङ लास्ट मोनसे कमेन्ट दंबावो फेसबुकआवहाय फि बसुमतारी बिथाङा लिरदों दादा डाम्पारखौ सोलोंबा बेसे गोबाव लायो ओमफ्राय बेसे गोबावजों फोरोंजोबो डाम्पारखौथ' बे रोंनाया नोंनि सायावसो कर्सफोर लानायबाथ' 3 मास जायो 3 मास फोरोङो कर्सखौ ओमफ्राय 3 मासनि उनाव नोंनो सार्टिफिकेट हरगोन आरो एक्सपिरियेन्स जाबा जुदि नों रोंथाराखैबा आरो 1-2 माससो बारायबावनांगोन ड्राइभिं स्कुलावहाय जुदि सोलोङोबा नोंनो डाइरेक्टलि गारि हमहोआ फार्स्टआवनो नोंखौ बायदिसिना बे गारिनि बिसयै फोरोंगोन ट्राफिक सिगनालनि बिसयै फोरोंगोन ओमफ्राय उनावसो नोंखौ गारि हमहोयो आरो नोङो सोरजोंबा जुदि थानानै सोलोङोबा नोंथ' डाइरेक्टलि गारि सोलोंनो होआ नोंखौ अस्टादफ्रा ड्राइभारफ्रा नोङो गैयाबाबो बोसोरनै बोसोरसे बिदि थानांगोन आरो होमबासो नोंखौ गारिनि स्टारिं हमनो होगोन ड्राइभारफोरा दा बे रोंनाय रोङैया नोंनि सायावसो दा सोरबा नोंहा लोगोफोर दङबा मोजां जुदि सिनायनायफोर दङबा थानानै सोलोंनो हागोन थाब रोंगोन भिडिअआबो दा गोलावद्राय जाबाय ओमफ्राय आं दस्रा कमेन्टखौबो रिप्लाइ होनो नागिरदोंमोन भिडिअफोरनि कमेन्टखौबो लाबोनानै भिडिअ गोलावद्राय जाबाय हास्लाबनाय नंला बरिं जायो नोंथांमोनाबो नायनो बे बोसोराव आंनिया बेनो कमेन्ट फरायनाय भिडिअआ बिनि उनाव फैनाय नंला नेक्स्ट 2027आव मोनसे फैबावसिगोन कमेन्ट फरायनाय भिडिअ दे दा बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे गोदान भिडिअआव जय बर' हारिनि र' मोनसे कमेन्ट कुइसन थालांबावदों दोमुवारि बिथाङा सर्ट लिरदों नामखौ दोमुवारि आदा कार सालायनो रोङो नाथाय आरो गिदिर गारि सालायनो हागोन ना जेरै डाम्पार ट्राक बिदि लिरदोंमोनदां बिथाङा आदसा गारि फिसा सालायनानै माने गिदिर गारिखौ सालायनो हागोन ना हाया बेबायदि आरो ना कुइसना बिथांना गारि फिसानि बेलेन्सआ दस्रा जायो गारि गिदिरना दस्रा जायो नै गारि गिदिरखौ माने ट्राकखौ बा डाम्पारखौ माबोरै सालायनांगौ आं अलरेडि भिडिअ बानायखाबाय नोंथाङा नायाखैबा नायबानो जाबाय स' बेलेन्सआ एसे दस्रा जायो गारि गिदिरनिया गियारा गोरा जायो क्लाचआ गोरा जायो ब्रेकआ गोरा जायो आरो नै बिदि लड अन्थाइ बल्डार गिदिर जाबोनानै बे लडआ माने बोख्लेङो आरो एसे हाखर हालायाव खायलें खुइलें जायो बेबायदि जायो नै बे लडआ माने एसे ओरै हाखर खायलें जाबा गारि फिसाफ्राथ' आराम थांनानै आराम जाफिनना बियो बोख्लायनाय बायदि मोनो आरो ओमफ्राय दा बेलेन्सआ बे गुवार नै गारि गिदिरनिया नोङो लामाखौ थोआ मोनगोन बेफोरबायदि मोनो आरो आंबो सिगां गारि फिसा सालायनानै गिदिर सालायबा बेबायदिनो मोनदों लामाखौ थोआ मोनबाय थादों माने आगदा साइडजों बोख्लेंफ्रांबाय थायो आरो ओरैजाय बारा थांबायदां साननानै आखिजों बारा थांबायदां साननानै बिदि सानबाय थायोमोन बेखौ आन्दाज खालामनो हायोबानो गारि फिसा सालायग्रायाबो गिदिरखौ सालायनो हागोन आरो आरामसे नै जेरखम आं लड लानानै ओंखारबाय दा स्टारिंखौ फुल दानजोब्बाय होमबाबो बेयाव अन्थायाव नांगोन बायदि मोनोना गारि फिसाबाथ' आन्दाज मोनगौमोन आन्दाज खालामनो हागौमोन नांनाय नंला होननानै दा गारि गिदिरनानै आन्दाज मोनाखिसै नोंसोर ओमफ्राय नाथाय बे नाङा आरो दै बेलायनाय बेबायदि आन्दाज लानो हाबानो
जेबो नङा आरो सलायनो हायो गारि फिसानिफ्राय गिदिरखौ दे नोंथांमोना ट्राकखौ माबोरै सालायो आरो डाम्पारखौ माबोरै सालायो नायाखैबा इउटिउबाव थांनानै नायदो दे इउटिउबाव अलरेडि भिडिअ दंखायो I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. Anxiety, filling up every space, no privacy, and silently, it could build and build until you finally see, whoa, it's taking over, damn no closure, moving closer. No exposure, I just wanna be a loner. Some can't stay sober, looking over all their shoulders, like moving boulders just to get out of the home. It sucks, I've had enough, I don't wanna feel the stuck under the rug, all my problems that I shove. I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. I've been feeling weird, I can't seem to focus good enough.